लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ'आव आं दिनै लाइभआव फैबाय नोंथांनि सिगाङाव। स' लोगोफोर नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै ला, लोगोसे जाहाथे गोदान गोदान नटिफिकेसन नोंथांनिसिम मोनहैग्रोनायनि। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ ओरैबायदि, आं मोनसे फेसबुक इउटुब बायदिसिनायाव नुगासिनो दङ भाइरेल जानाय, बेखौ लानानै नोंथांनिसिम माने खावलायनो सानदों। बेखौनो आं लानानै फैनाय जादों। स' दिनै भाइरेल भिडिअ ओरैबायदि जागासिनो दङ, दानि मुगायाव मा जालांखो गावखौनो जेबो हमनो हाला आरो मानसिफ्रा। ओरैबायदि जालांबाय, मोनसे भिडिअ नुदों आरो आं ससियेल मिडियायाव, नोंथांमोनाबो नुखादों जानांगौ। माने भिडिअआ ओरैबायदि लानानै फैगासिनो दं मानसिफ्रा। स' बेयो माब्रै होनना बुङोबा, माने सोरबा सेंग्राया सासे सेंग्राया आरो फिसाजोखौ गोसथोयोमोन जाहैदों, सासे गार्लफ्रेन्डखौ गोसथोयोमोन। दा बे गार्लफ्रेन्डखौ मोनैनि थाखाय बिनि बिमाखौनो लानानै फैदों जाहैदों आरो बिनि बिमाखौ लाना फैदों। दा हाबा जाबाय, बिथांमोनहा हाबा खालामबाय, रायजोफ्राबो हमनानै हाबा होनाय जाबाय। थ' लोगोफोर बेखौ माने जास्ट माने मानसिफ्रा फानि सिस्टेम बायदिसिना माने भिडिअ बानायनानै आगारलागासिनो दं। दा बेखौ आंनि साननायावबा माने बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनाङामोन आरो। थ' लाबोबाय थिगानो, जेनेबा जि लाबोबायसै आरो। दा मानसिफ्रा गोबाङानो सोरबा बायदिया मिथिया, सोरबा बायदिया मिथिनो लुगैयो, बायदिसिना जाबाय थायो, नङा होमबा? थ' बेफोरखौ नायनानै बांसिनसो मानसिफ्रा माने बाराद्राय माबासो जासिनो आरो। थ' बिनिखायनो बेफोरबायदि भिडिअखौ आंनि थाखायबा लाबोनाङा। माने गोबां जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा माने बेफोरबायदि जानो थांगासिनो दं, माने बेफोरबायदि जानाङा आंनि साननायाव दै। माने गोसोखौ हमथानो हायोबासो गावनि साननाय लाइफआ जाफुंसारनो हायो होननानै मोनसे बुंनाय दं। जाय मानसिया माने गोसोखौ हमथानो हाया, हाजार होन हास्थायनाय लुबैनाया जोबनो थाङा, माने लुबैनाया माब्लाबाबो जोबनो गैया। मोनसे खोथा बुंदों जे जाय मानसिया लुगैनायखौ हमथानो हाया, बे मालाबाबो साक्सेस जानो हाया होननानै बुंदों आरो। थ' साक्सेसआ बोरै जानो, नङा होमबा? नोंनि लुगैनायखौ नोङो दा सुफुंनो हायाखै, लासैनो नों धैज' हमनांगोन, धैज' थानांगोन, अब्लासो नोङो सानसे नोङो लाइफआव मानसि जानो हागोन, माने सुफुंनो हागोन आरोखि। थ' बिदि होनना बुंदों। बेनिखायनो लोगोफोर माब्लाबाबो साननायखौ आसखान्दा दा खालामनाङा, मानो होनबा हमथानांगौ। धैज'नि फिथाइया गोदै होनना बुंदों। दा बेबायदिनो धैज'नि फिथाइखौ गोदै खालामनो थाखायबा नों गोसोखौ हमथानांगोन। गोसोखौ जेरै नोङो बुरखायनानै दोननांगोन। जेला माला सानबानो नोङो जानाय नङा। मानसिया सेंग्रा लाइफ, सिख्ला लाइफआव गोबां बेले बेजे साननाय फैयो। थ' बेफोरबायदि जानो नाङा आरो। गोबां जोंनि लाइमोनफ्रा गोबां गोदाव सोराव गोजावलाबाय थानाय बायदि बायदि भुल गेना गोरोन्थिखौ मावा नङा। दा बेखौ बिजिरनानै रायजो राजाफ्राबो माने दोननांगौ। अयनाय माने बे उन्दैया सासे बुरि आइजोजों हाबा जानाया, बियो माने जोबोद गोरोन्थि होननानै आं सानो आरो। थ' बेफोरबायदि जानो नाङामोन। थ' जालांबाय, माथो खालामबावनो, नङा होमबा? दा ससियेल मिडियाआव फैनायखाय आं बे बाथ्राखौ बुंनाय जादों। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ आं बेखौनो लाबोबाय, जाहाथे बेफोरबायदि इयुनाव दाजा। लाइमोनफोर, सेंग्रा सिख्ला, नोंथांमोना मोजाङै मोजां थानो नाजा बा गोसोखौ हमथानो नाजा। दा फैबाय थानाय नैबे जोंनि बर' साहित्य सभा बिराद गिदिर जानो थांगासिनो दङ। बे बर' साहित्य सभायावबो जाहाथे बेफोरबायदि बेले बेजे, गाज्रि आखु, गाज्रि थासारि दा सोमजिहोनो नाजा। मानो होनबा मोजां, गावखौनो मोजां माने लाइफआव थांखि नाजा आरो मोजां जानो नाजा। दा आं बेखौनो खावलायनानै दिनैनि लाइभ भिडिअ'आव नोंथांमोनजों दसे सावरायनानै फुंबिलिनि समाव नोंथांखौ आं खावलायबाय। थ' माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा मोनगोन होननानै आसा खालामबाय। लोगोफोर माने आं जास्ट बेरेफुंजानि खालामदों नालाय, एसे थाबथा थुबदा जादों माने। थ' बाय बाय, एसेनोसै।